Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेराव चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय। जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर। आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बे बाथ्रानि सायाव नोंथांमोना बेखौ एसे गोथौयै सानबानो जाबाय। नै प्रकाश नार्जारिया सोलायबाय। प्रकाश नार्जारिया हेनटेन मोनबाय। प्रकाश नार्जारिया गभर्नमेन्टखौ सापर्ट खालामो, गभर्नमेन्टनि सायावल' भिडिअ बानायो। हेनटेन बाथ्रा बुंनायखौ आं खोनानानै नैबे बिथिङाव आं बुंगोन। रायजो राजाफोर, नोंथांमोनहा इसोरखौ फोथायो। सोरबा हिन्दु, सोरबा ख्रिस्टान, सोरबा इस्लामिक, सोरबा बुद्धिस्ट। नोंथांमोनहा इसोरखौ फोथायो, नङा होमबा? बिनि गेजेराव नोंथांमोनहा बे संसारखौ जालाङो इसोरखौ फुजिनानै। नोंथाङा फोरमान होनो हागोन नामा जे नोंनि जिउआवहाय दिनै प्रेक्टिकेलि इसोरा फैनानै नोंखौ मदद खालामदों? नाथाय अब्लाबो नोंथाङा साख्रि मावगासिनो दं, अब्लाबो नोंथाङा खामानि मावनानै जागासिनो दं। थिग बेबायदिनो आंबो बेबायदिनो खस्थ' खामानि मावनानै। ना नोंथाङा बे बाथ्राखौ फोरमान होनो सानदों जे इसोरखौ नोंथाङा जेबो मोनैनि थाखाय सोलायनोसै? हे आङो हिन्दु धोरोमाव थानानै आं जेबो मोनासै, आं ख्रिस्टान धोरोमखौ लानोसै। हे ख्रिस्टान धोरोमावबो जेबो गैया, आङो मा इस्लामिक धोरोम लानोसै। नोंथांमोननि भिउवार्सनि गेजेराव सोरबा सासे सुबुङा बेबायदि खालामफेरदों नामा? आंनि बे मोनसे गोथौयै मोनसे कुइसन नोंथांमोननि सायावहाय, जे नोंथांमोना बेनि बिथिंखौ मोजां साननांगोन, भिडिअखौ फुल नायनांगोन, अब्लासो आं मा बाथ्रा बुंनो थांदों बेनि सायाव बुंनो नागिरदों। दिनै खायसे सुबुंफोरा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि 2 बोसोर बैसोनि सरकार दानाय, 2 बोसोर बैसो, मिथिबायना? 2 yearsल' जादों सरकार दानाया, बारा गोबाव जायाखै, 2.5 बोसोर जासिगोन होनना बुंनो हाबाय। बे बोसोर जानायजों बे 2 बोसोरल' सरकार खुंनायखौ 17 yearsनि सरकार खुंनाय हाग्रामा महिलारि सारनि सरकारजों रुजुदों। नोंथांमोना बिनि सायाव मा बुंगोन? जिखियानो हक, सोरबा 700 crore फै, 1500 crore फै, 2000 crore, जियानो हक, 17 years, 2 years, बेजों बोरैहाय कम्पेयार खालामो? 5 yearsनि गेजेराव कम्पेयार खालामनो हाया। How it is possible? नों जाबाय 5 years बैसोनि, बै जाबाय 15 years बैसोनि। नों बोरैहाय बेखौ कम्पेयार खालामगोन आंबो समान नोंजों? बोरैहाय क्लेम खालामनो हागोन जे बे 5 बोसोरनि गथ'आ जे 15 yearsनि गथ'जों जे आंबो नोंजों समानलै? How it is possible? बोरैहाय बुंनो हायो खायसे सुबुंफोरा? मा दिमागखौ लाना, मा केलकुलेसनखौ लानानै बुंनो हायो? दिनै सुपार 50 बानायदों। सुपार 50नि मोनसे प्रजेक्ट बानायदों। सोर? मानाव गेदेर बिटिआरनि श्रीजुत प्रमद बर' सारा। रावबो खालामाखैमोन। बाख्नायथाव बाथ्रा। बे सोरबा पार्सनेलि बेनिफिट नङा। दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों, खायसे सुबुंफोरा बिराद सानना दं आरोना, जे जों बे सुपार 50आव गैया, जोंलाय मा मोनगोन बेयावलाय गैया, हेनटेन। नाथाय बे सुपार 50नि गेजेरजों जाय कचिं खालामनानै UPS क्लियार खालामनो हागौ, नङा होमबा, IAS जानो हागौ, सोरबा IPS जानो हागौ, बैफोर सुबुंफोरा जे साख्रि मोनबाय आरो नोंथांमोना बैसोरखौ सानबाय मालाय बिसिनि न'खरावसो साख्रि मोनबाय। खायसे सुबुंफोरा बेबायदि सानगोन बैसिनि न'खरा डेभेलप जाबाय। न', बे बिसिनि न'खरजोंबो डेभेलप जागोन बे प्रजेक्टआव, आरो बै जुदि बिथाङा बेखौ क्लियार खालामोब्ला जोंनि बिटिआरआवहाय मोनबा डिस्ट्रिक्ट दं। बे मोनब्रै डिस्ट्रिक्ट दं। 4 दंमोन दाख्लै, बावहाय मोनसे जों मिथिनो मोन्दों माखासे बाउन्डारिनि गेजेरावहाय बेखौ दोन्थ'दों आरो फिन जाफिनगोन। अके, बिनि सायावबो खायसे सुबुंफोरा गोबां नाला बुंसा कमेन्ट खालामदोंमोन। बेखौ दोन्थ'दो, बे 4 डिस्ट्रिक्ट दंखायोखा, आरो बारायबावगोन। नोंथांमोना मिथिखायो 60टा समस्ति जागोन बिटिआर इनक्लुड जानायनि गेजेरजों। बिनि गेजेराव दाख्लै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंनानै होदों। आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासंग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोना कमेन्ट खालाम। जि कमेन्ट खालामनो गोसो खालाम, जि बुंनो गोसो बुं। खायसे सुबुंफ्रा हे प्रकाश नार्जारिखौ एसे एदावनि, कमेन्ट खालामनि। माइनर साननाय सुबुंफ्रा आंनि भिडिअखौ दानाय, मिथिबायना? एसेबां थौले सानग्रा सुबुंफ्रा आंनि भिडिअखौ नायनाङाबो, लाइकबो खालामनाङा, कमेन्टबो खालामनाङा, नङा होमबा? बुजिग्रो सिगांग्रो, बिनि उनावहाय कमेन्ट खालाम। आरो आं नुबाय जे इउटुबावथ' बिसोरनि प्रफाइलखौ नुवा, नाथाय फेसबुकाव आं नुबाय बिथांमोननि सुबुंफोरनि महर मोखां, मिथिबायना? खायसेथ' फेक एकाउन्ट खुलियो।
जाथ'बाय दे आं नैबे बाथ्रायाव रायलायफैफिनसै सुपार 50 नि गेजेरावहाय अब्ला बिथांमोनहा जुदि फार्स्ट क्लियार जायोब्ला अब्ला जोंनि बे मोनबा डिस्ट्रिक्टआव बिथांमोनखौ डिसि लाबोनो हानाय जा केपासिटि थायो जोंनि सुबुङानो डिसि जाफैबाय आरो एरियानि जे डेभेलपमेन्ट गावनि हारि हिसाबै बांसिन जागोन आरो लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि नोंथांमोना मिथिखागौ थांनाय सरकारनि गेजेरावबो होन दानि सरकारनि गेजेरावबो होन नङा होमबा एखे स' बिनिखायनो जे प्रिन्सिपाल सेक्रेटारि जों बर'नि गेजेराव लाबोबाय बर'नि सुबुंफोर लाबोबाय अब्ला बांसिन बिनि सायाव फकास जों नुनो मोनगोन जे डेभेलपमेन्टनि सायावहाय अब्ला एसेबां मोजां थांखि लानाय मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सार बिटिआरनि दा आथिखालनि दानि समनि एट प्रेजेन्ट बिथाङा बिटिसिनि मा होनदों चिफ चेयाराव मासियाव जिरायना दङ बिथांनि बे थांखि जे बे खामानि मावनाय सुपार 50 बिनि सायावहाय रावबो मानो बाख्नायाखै दिनैसिम आं नायगासिनो दं आं बिनि सायाव भिडिअ बानायथ'वाखै दे खिन्थु आं दिनै बिनि सायावहाय बुंबाय आं मानि थाखाय होनबा रावबो एसेबां मोजां खामानि मावनायावहाय रावबो मोजां कमेन्ट होआ खालि गावबा गाव सेल्फिश आं मा मोन्दों ओरैबायदि मोनबाय बिरादनो आं मोनाखै खालि गावनि सायावल' गाव मोन्दों मोनाखै नै बिनि सायावल' केलकुलेसन खालामो आरो बिनिजोंनो बेबायदि साननानैनो कमेन्ट खालामो बेनि गेजेरजोंनो कमेन्ट खालामो गाव जेबो मोनासै आं ओरैबायदि बुंसै आरे नोंनि एरियायावहाय नोंनि जायगाखौ डेभेलप जानायखौ लुबैदों ना नों खामानि पार्सनेलि मोनथारनांगौ बेखौ लुबैदों नोंनि थांखिया मा आंनो बेखौ बुं नोंथांनो खामानि नांगौ ना नोंथांनो नोंथांनि जि जायगा एरिया बेखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव नोंथांनो बे बाहागो नोंनि साननाय बे दंफायो ना नोंथाङा पार्सनेलि आं खामानि मावनानै आं इसेबांखिनि लाख थाखा आं कन्ट्रेक्टनिफ्राय मोनो नोंथांनाव बे साननाया दंना नोंथांनि एरियानि जे लामा गाज्रि बे लामाखौ बानायनायाव नोंथाङा मदद होनो बे मोनसे नोंथांनि थाखाय साननाय जायफोरो खालि मोनाखै हेन बुंबाय थाग्रा नाय पलिटिक्स नालाय बेवहाय राजनितिक बा राजखान्थिया थाखायो दा अपोजिसन पार्टिफ्रा अपोज बाथ्राखौ बुंबाय थागोन जाय मोना बिथांमोनहाबो एवग्लुंबाय थायो बाथ्राखौ बुङो नाथाय बिथाङा जे बुंनायनि जे रिजाल्टआ मा जागोन बिथाङा मिथिया दिनै प्रकाश नार्जारिखौ बायदिसिना हेन बुंगोन आं बेखायनो बुंदों नोंथाङा जायखौ सापर्ट होदों हाग्रामा महिलारखौ सापर्ट होदों आंथ' सिगांनिफ्रायनो प्रमद बर' सारखौ आङो एबसुनि दैदेननाय समावनो सापर्ट होयो नोंथाङा दा हाग्रामा महिलारखौ सिगांनिफ्रायनो बिएलटिनि समनिफ्रायनो नोंथाङा सापर्ट होयो बिएलटिनि दैदेनगिरि जानानै फैबाय नोंसोरबो बिएलटिआव खामानि मावबाय नोंथांनि सिबा सोर हाग्रामा महिलारि सार अब्ला नोंथांमोनहा जाय नोंथांनो थांना थानो थाखाय जायगा होबाय मा होबाय नोंथाङा बिथांखौ मा सनमान होयो नोंथांमोनहा बिखौ मान होयो जाय मानसिया जोंनो सुख सान्ति लाबोनानै होफैदों बिटिआरनि मानाव गेदेर दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बिटिआर रेकर्ड लाबोदों जोंनि सनितपुर बिश्वनाथखौ जाय मानसिया एरियाखौ सोसनना होनो नागिरदों जाय मानसिया बिनि सायावहाय क्रिटिकेलि बिराद इम्पर्टेन्ट साननानै नेसेसारि सानथारनानै बिनि सायाव थैथां खामानि मावदों जों बिथांखौ सापर्ट होआब्ला सोरखौ सापर्ट होनो जाय मानसिया 100%निबो बारा बड'लेण्ड जाया होनना बुंनाय बे सुबुंखौ बे सुबुंखौ सापर्ट होगोन मा लुबैदों नोंथांमोना सनितपुर बिश्वनाथ बेखौ हाबजानो बाथार बारदों नामा जाय मानसिफ्रा बेबायदि बाथ्रा बुंगासिनो दं दिनै हाग्रामा महिलारि एबा मानाव गेदेर सारा मा बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों सनितपुर बिश्वनाथाबो हाबसिगोन हाबोब्लाथ' मोजां नैबे बाथ्राखौ बिथाङा एडमिट खालामदों गनायदों अब्ला बिथाङा मोनथिबाय जे बे हाबसिगोन लेट जानो हागौ 1 month 2 month 3 months 1 year लेट जागोन नङा होमबा बाट हाबगोन बेखौ बिथाङा रोखासै बिनिखायनो माखासे बुंनायनि बे सालायनि जिबा हारा गैयै बे बाथ्राखौ बिथाङा स्टप फुल स्टप खालाम बिथाङा बुंदों जानो हागौ बिथाङा नेक्स्टआव मा बिजिबाव ट्रोब नङा होमबा जानो हागौ बिथाङा बिनि नेक्स्टआव मा गुबुन पार्टियाव इउपिपिएलआव ट्रोब गोबां बिथिङावहाय सानै बिथाङा बुंदों नाथाय बिथांमोननि दा सुबुंफ्रा बुंनो हागौ कमेन्ट खालामनो हागौ आंखौ बायदिसिना बोरमा हेन भाई नोंथाङा आंखौ बोरमा होनब्लाबो आं मानसियानोखा नों बोरमा होनब्लाबो जेबो सोलाया नाथाय जे नों जे बोरमानि जि सोदोब लिरदों सासे सुबुंनियावहाय बै बाथ्राखौ नों साननानै गावखौनो नाय आं माबायदि आखुनि जालांदों आं माबायदि आखु महर लानानै आं कमेन्ट होदों माबायदि गाज्रि साननानै आं बेबायदि कमेन्ट होदों
नों बेखौ नोङो एसे खेबसे उन्दुनानै मेगन सान गासिबो खामानिखौ ज्राब गारनानै बेनि सायावहाय नोंथाङा सान खेबसे नाथाय बिथां बेखौ बाथ्रा बेबायदि बाथ्रा बुङाबो नोंथांमोना बुंलायगोनलाय नों सोर आंखौ बिनि सायावहाय फोरोंनो नङा होमबा बे बाथ्राखौ नोंथाङा बुंलायगोनलाय सानलायगोनलाय अबेनि दुगा मारा जाखो बेबायदि बाथ्राखौ बुंनो हाउ डेयर इउ नङा होमबा नों बेबायदि आंखौ फोरोंनो नङा होमबा बेबायदि नोंलाय सासे नावालकसो नङा होमबा मैया दाख्लिनिसो हेन खोथाखौ नोंथांमोना बुंगोन आइ न बुंगोन मानो होनोब्ला नोंथांनो प्रजेक्ट नांगौ खामानि नांगौ नोंथांमोननो जायगायाव जे डेभेलपमेन्ट जानांगौ बै डेभेलपमेन्ट जानायखौ नुनानै नोंथांमोना खुसि नङा नोंथाङा मा मोनदों मा मोनाखै बेखौ लानानैसो नोंथाङा खुसि बा बेखौसो दुखु नङा होमबा दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय फार्स्ट टाइम नर्थ इस्टनि गेजेराव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जानो थांबाय बिनि गेजेराव 100 crore जाया थाङा मानो नाथाय बेयाव बे गियाननि मेलायावहाय माखासे जोंनि फरायसाफ्रा नलेज मोनदों बिनि गेजेराव माखासे सुबुंफोरा बुंदों सोर फरायसाया मा नलेज मोनखो आरे मा सोर फरायसाया बेसेबां फरायसा बेयाव एटेन्ड जादों अब्ला नों बिथांमोनखौ लाजि फोनांनो सानदों नामा बिथांमोना जे जायफोर एटेन्ड जादों बिथांमोना जायफोर प्रेजेन्ट जादों सेमिनार लादों बिथांमोनाव जेबो नलेज थाङाखै बेबायदि बाथ्रा बुंनो नोंथाङा अब्लाथ' नोंथाङा बैथांमोनखौ लाजि फोनांनो सानदों जायफोर सुबुंफोरा बेयाव सेमिनार लाफैदों हाउ डेयर इउ आंबो दा नोंखौ बुंबाय थायो नङा होमबा आंबो दा नोंखौ बुंबाय नोंथाङा कमेन्ट खालामनायनि सिगां बेखौ सानगोना साना जे नों जे लिरदों बे लिरनायावहाय गुबुना मा जाहैदों बेखौ नोंथाङा सानगोना साना नङा होमबा बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय दा ओरै जालायगोनलाय प्रकाश नार्जारिया 2 crore थाखा मोनदों 5 crore थाखा मोनदों सोरबा बुंदों ओरैबायदि crore थाखा मोननानै दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव स्ट्रीट लाइट गैया अरे बाबा let me say something about this 17 yearsनि गेजेरावहाय दिनै स्ट्रीट लाइटखौनो दाबो लागायनो हाया दिनै 2 बोसोरनि गेजेराव सरकार खुंनायखौसो दाय होनो फैबाय बै समाव मानो बुङाखैमोन 17 yearsनि गेजेराव दासिमबो स्ट्रीट लाइटखौनो होनो हायाखैमोन दिनै 2 बोसोरनि गेजेराव एक्सपेक्ट दिनै माबा मोनसे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंबाय बे समावसो बे बाथ्राखौ एरखांबाय आरे थांनानै नायथां बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव बेसेबां लामाखौ मोजां खोल खालामना होदों बे फैसाखौ फेस्टिभेल खालामनायाव थांनायमोन नाथाय बे डेभेलपमेन्ट मानि सायावहाय क्लीन मानि सायावहाय इउनिभारसिटिनि सायावहाय लामानि सेर लाइट नांगौ हेन नांगौ भाइस चेन्सेलर दं गभर्नर आसामनि बिथांनो कमप्लेन हर प्रिन्सिपाल दं बिथांमोना मानो कमप्लेन इस्यु खालामाखै रिफाइरिंनि थाखाय बिटिसिनिफ्राय बाजेट होदों आं बेखौ मिथिदों नाथाय अबे मोनसे नेसेसारि बबे मोनसे गोनांथि लाइट गोनांथि मा गोनांथि बेफोरखौ मानो लागायना लायाखै 10 लाखानो थांदों 20 लाखानो थांदों 30 लाखसानो थांदों 15 लाखसानो थांदों 5 लाखसानो थांदों जेब्ला बाजेट होदों बिनि सायाव मानो खामानिखौ मावासै इभेन जुदि बेनि सायावहाय एसेबां गोनांथारमोनब्ला बेथ' स्टेटआवहाय मोनसे एप्लिकेसन होनो हायोमोन गभर्नरनोबो एप्लिकेसन होनो हायोमोन बा बिटिआर चिफ सारनोबो एप्लिकेसन होनो हायोमोन दा बेवहाय फरायगोन सोर फरायसाफोर दा बेवहाय खामानि मावगोन सोर प्रफेसारफोर प्रिन्सिपाल प्रफेसार बिथांमोनहा खामानि मावगोन अब्ला बिथांमोननि थांनाय फैनायनि सुबिदा उसुबिदाखौ सोर मोनगोन फरायसा प्रफेसार प्रिन्सिपाल आरो गोबां बिथिङाव माखासे सुबुंफोर दा बेयावथ' बिटिआरनि चिफ मानो गेदेर प्रमद बर' साराथ' बेयाव थांनानै खामानि मावहैबाय थागोन बेथ' नङाना सुबिदा उसुबिदाखौ मोनथिबाय थानो नोंथाङा माबा मोनसे प्रब्लेम मोनदों you can submit letter नोंथाङा लेटार साबमिट खालामनो हागोन बिथाङाथ' गोबां जायगायाव गिदिंनांगौ दं फिसा फिनल' गामि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मा जाथाय जादों बेखौ मिथिखानानैथ' माखासे रिफाइरिंनि सायाव माखासे खामानि सायाव बिथिङाव होयो जा मा इस्युस दङ बे इस्युसनि सायाव हो साबमिट खालाम डेफिनेटलि मेबि 10-15 लाख बे जागोन बायदि मोनदां 17 yearsआवथ' हायाखै नैबे 5 बोसोरनि गेजेराव हागोनखौ आं नुहुरदों जुदि बेबायदि स्ट्रीट लाइटनि थाखाय बा मानि थाखाय जुदि बिलफोरखौ साबमिट खालामोब्ला बा खामानि मावनायफोरनि थाखाय गोनांथिखौ साबमिट खालामोब्ला बे 5 yearsनि गेजेराव इभेन आंनि मोनसे कनफिडेन्सआवहाय आं नुहुरो बे नैबे 24 बा 23नि गेजेरावनो बे स्ट्रीट लाइटआबो जागोन इभेन आं मोनसे बाथ्रा बुंनो लामा आरो स्ट्रीट लाइट that is not permanent गाज्रि जायो रिफाइरिं खालामो अबा फिउस थाङो आरो बेखौ बानायफिननांगोनलाय सोर पार्मानेन्ट होननानै बुंखो बेखौ स' बिनिखायनो आं माखासे बाथ्रा बिथिङाव बुंबाय
गाज्रि मोननो नाङा नैबे माखासे पइन्टफोरखौ नोंथांमोननो एक्सप्लेन खाना माबा खायसे सुबुंफोरजों थिं थां थाङो बाखनायथाव खामानि मावदों जाहा बारग' आगोलनि PM जाहा दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा सारा बिथाङा मा होनदों हिरा सरनिया नङा होमबा नब कुमार सरनिया नङा होमबा नब कुमार सरनिया बिथांनि जे ST सार्टिफिकेट होनायनि टाइटेल मोननायखौ बिथाङा केस होनानै देरहानो हाबाय जे बिथाङा एबारनिफ्राय ST नि ट्राइबेलनि नङा होमबा ट्राइबेलनि सार्टिफिकेट मोननाय नंला नङा होमबा स' बिथांखौ गोसो गोरबोजों आंनि फारसेनिफ्राय खुलुमनाय थाबाय नाथाय आं मोनसे कुइसनखौ सोंनानै बेयाव दोनगोन ट्राइबेल सार्टिफिकेटखौ बिथांनो सोरनि सरकार दानाय समाव होनाय थेंक इउ स' माच